Our demand is What the High Court high, What the High Court high, बेलाव डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टारनि मोखाङाव जे आसाम जुडिशियेल सार्भिस बेनि ग्रेड 3 नि जि मोनसे एग्जाम जानो थांगासिनो दं आरो लोगोसे जुनियर एसिस्टेंट एडमिनिस्ट्रेटिव एसिस्टेंट डिस्ट्रिक्ट कोर्ट अफिशियल लैंग्वेज प्रोफिशिएंसी बे मोननै जि मोनसे पोस्टनि एग्जाम जानो थांगासिनो दं बेवहाय ग्रेड 3 नि पेपार 5 आव 50 मार्क्सनि बर' माने कुइसन फैनांगौ बर' रावजों आरो बिनिफ्राय लैंग्वेज प्रोफिशिएंसीआव 20 मार्क्सनि बड' कुइसन फैनांगौ दं बियो गोबाव सम जाबाय बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसाफोरा आसाम गभर्नमेंट आरो हाई कोर्ट बिथांमोनजों सावरायदों गोबां मेमोरेन्डामबो साबमिट खालामदों आपिल खालामदों नाथाय खालामसेयावबो कोनो दिनै फिथाइ थायाखै बेनिखायनो दिनै बिनि नायज बिनि जि जास्टिस बेखौ मोननांगौनि सार्थआव दुलाराय बर' फरायसाफोरा बे माने एडभार्टाइजमेन्टखौ दिनै जों सावनाय जादों आरो बेनिफ्राय जों गोख्रोङै आसाम गभर्नमेंट आरो हाई कोर्टखौ जोङो खावलायदों आरो बिथांमोनखौ जोङो हुसियार होदों जे थाबैनो जोंनि बे जि समस्या जेंना बिनि जि माने समाधान बिनि जि मोनसे सलुसन बेखौ थाबैनो सरकारा होनांगौ आरो बेखौ जुदि जेंनायैनो दोनबाय थायोबा दुलाराय बर' फरायसाफोर आरो बर' जाथिया जिरायनानै थानाय नङा मानोना बियो मोनसे जोंनि जाथि थांनानै थानायनि जोंनि सिनायथिनि जोंनि मोनसे एक्जिस्टेन्सनि बाहाय प्रश्न फैदों दिनै सोमावसारनायनि गेजेरजों बर' हारिया थांनाय 2003 आव मोनसे गोरोबथा जाबाय बिटिसि गोरोबथा बे गोरोबथानि गेजेरजों जोंनि बर' रावा दिनै नेशनेल लेभेलाव 8 सिडुलाव मोनसे माने जि जोंनि माने सिक्रिटि जोंनि मर्यादा बेखौ मोननो हाबाय नेशनेल लेभेलाव बिदि गनायजानाय बिदि मान सन्मान मोननाय आरो दिनै इउनिभार्सिटि लेभेलसिम जोंनि लेंगुवेजआ थांबाय सोलिबाय दिनैहाय पिएइचडि लाबाय दिनै इउपिएससि दिनै एपिएससि आनजादावबो दिनै अपसनेल साबजेक्ट हिसाबै जों बेखिनि बेबस्थाखौ मोनबाय दा बेफोरखौ मोनसेयावबो दिनैहाय जोंनि जे जुडिशियेल सार्भिसनि जे मोनसे एडभार्टाइजमेन्ट बा रिक्वायरमेन्ट बाहाय जे पेपार 3 आव ग्रेड 3 नि बर' लेंगुवेजनि 50 मार्कखौ मानो होनो हाया 20 मार्क्सनि बर' माने रावनि जि कुइसन मानो होनो हाया असमियाखौ दिनै बाध्यतामूलक खालामदों जोंखौ दिनैहाय माने कम्पालसनाव दोनदों बर' हारिया आसामाव जोंहा निजा जोंनि जि सिनायथि दङ राव दं हारिमु दं बिजों दं दिनै फरायबाय थादों हाजार हाजार मानसिया दिनै ग्रेजुवेट खालामबाय दिनै पिजि खालामबाय दिनैहाय दिनै मा होनो पिएइचडि खालामबाय गोबां बर' बिजोंजोंनो क्वालिफाइ जानाय दं एलएलबी फरायदों बिथांमोना दिनै बे साख्रिखौ लानो दिनै जों एसामिस बिजों फरायाखै बोरैहाय एसामिसनि बाथ्राखौ बिथांमोना बुजिगोन बोरै लिरगोन दा बेनिखायनो दिनै कनस्टिटिउसननि जोंनि जे लेजिटिमेसि जोंनि डिमान्डआ लेजिटिमेसि दं बेनिखायनो बेखौ सरकारा थाबैनो समाधान खालामना होनांगौ आरो जुदि समाधानखौ बिथांमोना खालामाबा जोंथ' दिनै डेम'क्रेटिक भाषाजोंनो बिथांमोनखौ खावलायदों जों रिकुवेस्ट खालामदों नम्र भाबैनो जे चिफ मिनिस्टारा जोंनि हाई कर्टआ बिनि सायाव थाबैनो बेबस्था नांगौ आरो नङाबा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' समाजा मालाबाबो जों जिरायनानै थानो हानाय नङा बेनि थाखाय फैबाय थानाय समाव गोबां बिथिं नोजोर होगोन आरो सिन्था खालामनानै जाफुंनांगौनि सार्थआव बे हाबाफारिखौ जों गुबुन गुबुन रोखोमै डेम'क्रेटिक पद्धतिजों लांनायनि सिन्नाधाराया दिनै जोंनाव दं बेनि गेजेरजोंबो गुबुन गुबुन आनजादफोरावहाय एसामिसखौ कम्पालसरि खालामनाय नुनो मोनदों बेहाय बर' मिडियाम फरायनाय गोबां जेंना नुगासिनो बे बेलायाव मा फोरमायगोन बे गासै जिहेतु जोङो दिनै नुबाय सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि सुप्रिम सेक्रिफाइसनि गेजेरजों दिनै बर' हारिया जोंनि माने आइडेन्टिटिखौ जोंनि जि एक्जिस्टेन्सखौ जों दिनै बे लेभेल लाबोनो हाबाय मोनफ्रोमबो समाव जोंनि जि नांगौ जोंनि जि गोनांथि जानाय बेखौ सरकारा जोंनो गोरलैयैनो होफेरखायाखै जायखिजाया बिथिङावनो पलिटिकेलि हक ससियेलि हक इकनमिकेलि हक कालचारेलि हक बा गुबुन गुबुन साइडआव जायखौ लानानै मोनसे जाथिया पूर्णांग जाथि हिसाबै थांनानै थानो हायो दा बैफोर बिथिङाव बर' जाथिखौ
जों दिनै नुदों आसाम गभर्नमेन्टआ माने बिमा बाथुलि नोजोरजों नायबाय थादों होनांगौ होननानै बिथांमोना जोंनि जि अधिकार कनस्टिटिउसनेल जोंनि जि राइट बे राइटखौ मालाबा होफैफेराखै गोरलैयै बेनिखायनो दिनै गुबुन गुबुन जेंना दिनैहाय एग्जामनि बेलायावनो हक बा बिभिन्न खेथ्रआवनो हक दिनै जोंनि सायाव जि मोनसे डिभाइड बिथांमोननि जि मोनसे साप्रेसन एन्ड अप्रेसन बे बिथांमोननि मेन्टेलिटिया दाबो टटेलि जोबाखै बर' हारिखौ आसामनि मोनसे थागिबि हारि अरिजिनेल मोनसे सन अफ द सयल होननानै बिथांमोना बुङो खिन्थु गोरबोजों नङा बिथांमोना सिनसियारि नङा बिथांमोना मा होनदों बर' हारिखौ माने गोबाना लानो हायाखै दा बिनिखायनो बिथांमोना बर' हारिनि जौगानायखौ लुबैया नामा जों बेखौसो लुबैयो नाथाय दुलाराय बर' फरायसाफोर आरो बर' हारिया जोङो बेफोर खुनु थासारियाव मालाबाबो माने गंग्लायनानै थाग्रा नङा जोङो कमप्रमाइज जाग्रा नङा जुदि बर' हारिया एबसुआ जेंनाखौ गिनानै फासयग्रा मोनब्ला जाथिया दिनै बे लेभेलसिम फैनाय नङामोन मोनथाम सुखिबो जानाय नङामोन जोंनि सिनायथि जोंनि राव हारिमुवा बे लेभेलसिम फैनाय नङा दा बेनिखायनो नोंथांमोना जि सोंदों गुबुन गुबुन जे एग्जामफ्राव दिनैहाय असमियाखौ बायध'तामुलक खालामदों कम्पालसनाव खोलैदों बिनि सायावबो गासै बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसाफोरा दाबिखौ जों लाबाय थादों आरो फैबाय थानाय समाव गासैबो समजों लोगोसे जेंनानि समाधाना फैगोन जों बेखौ आसा खालामदों